Hello लोगोफोर बरायबाय बर्डार जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव DHS फाइनाली एग्जाम कन्डाक्ट जाबाय ग्रेड 4 हिसाबै दा काट अफ STP आव बेसेबां थांगोन STH OBC UR आरो SC बेसेबां थांगोन काट अफ एक्सपेक्टेड जों बेखौ रायलायगोन दा स्टुडेन्ट्सनि सायाव एग्जाम लिरनाय सायाव डिफेन्स खालामनानै बियो जागोन जोंहा काट अफ मानोना DHS एग्जामाव गोबां काट अफ थाङोमोन आरो गोबां लाख एप्लाइ खालामदोंमोन नाथाय मोनसे मोजां बाथ्राया बेनो जे गोबां स्टुडेन्ट्स एबसेन्ट जादों एग्जाम हलाव थाङाखै स' मानि थाखाय थाङाखै नोंथांमोना मिथिखागौ एग्जाम सेन्टारा जोबोर गोजान जादोंमोन जायनि जाउनाव मोनसे रुमाव 30 आव हमना ला 7 8 9 10 एबा 15 मेक्सिमाम एटेन्ड जादोंमोन दा बेनो मोनसे पजिटिभ नोंथांमोननि थाखाय टेनसन दाला नोंथांमोना जास्ट फकास खालाम गुबुन जबनि थाखाय नार्भास जानाङा आरो आपकामिं एग्जाम नोंथांमोननि ग्रेड 3 आवबो बेबायदि कुइसन फैगोन जेराव जोङो माखासे डिटेल्सखौ नायगोन दा काट अफआ एसेबां गोजौ थाङा जों जोबनायथिं रायलायगोन स' बिनि सिगां जों एन्सार किस नायगोन जाहाथे नोंथांमोना एसे आइडिया मोननो हायो दा लोगोफोर जों फार्स्टनि कुइसनखौ नायोब्ला सिनोनिम मोनदों एफेक्सननि आरो बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय बि नाम्बार लाभ स' बेखौ जायफ्रा होदों नोंथांमोना कारेक्ट जाबाय सेकेन्ड नाम्बार फिल इन द ब्लेंक बेबायदि टाइपनि कुइसन फैयो DHS आव जाहाथे बेखौ नेक्स्ट ग्रेड 3 नि थाखाय नायो हि कुड नट डेस बेनिफ्राय हिज होमवर्क प्रपारलि दा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय नोंथांमोना ए नाम्बार कमप्लिट हि कुड नट कमप्लिट स' बेनि राइट एन्सार बेखौ जाहाथे नोंथांमोना होदोंब्ला कारेक्ट जायो आरो जुदि जादोंब्ला 2 नाम्बार मोनगोन मोनसेयाबानो 2 नाम्बार मोनदोंमोन मानोना 50 कुइसनल' दङमोन आरो 100 मार्क्सनि एग्जाम आरो बेयाव नेगेटिभ गैया 3 नाम्बार कमप्लिट द फलोइंग इंग्लिश प्रभाब दङमोन एन डेज ए डे किप्स द डक्टर एवे स' बेनि गोबां सिगांनि एग्जाम्पल होबाय थादोंमोन नोंथांमोननो बिनि भिडिअ स' बिनि कारेक्ट एन्सार जाबाय एप्पल जायफ्रा होदोंमोन स' बि नाम्बारा बिनि राइट एन्सारमोन स' दानिया नेक्स्ट कुइसन व्हाट इज द अपोजिट जेन्डार अफ ब्राइड थ' बिनि कारेक्ट एन्सारा नोंथांमोना मोनदों ग्रुमा जागौमोन बिनि राइट एन्सार एबा सि नाम्बारखौ जायफ्रा होबाय कारेक्ट जाबाय Number 5 what is the first tense of drive so बिनि first tense मा दा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय D number drop स' नोंथांमोना मिथिगौ drive drop driven थ' बिनि राइट एन्सारमोन जायफ्रा होबाय नोंथांमोना अके जाबाय स' बिनिफ्राय नेक्स्टआव जों थांबावनोसै complete the following sentence using correct preposition स' preposition फैदोंमोन she has been waiting this 5 o'clock स' बेयाव नोंथांमोना मोनदों बेनि राइट एन्सारा जाबाय C number since she has been waiting since 5 o'clock बेनि राइट एन्सार देन बिनिफ्राय 7 नाम्बार स' बिनिफ्राय एनिमेल्सनि सायाव नोंथांमोना नायनांगोन नेक्स्ट एग्जाम थाखाय व्हाट इज ए ग्रुप अफ लायन्स कल थ' लायननि ग्रुपखौ मा बुंनाय जायो इंलिसाव बेखौ होनदोंमोन राइट एन्सारा फ्राइड एबा D नाम्बार स' नेक्स्ट कुइसन नाम्बार 8 ए पार्सन हु काट्स एन्ड सेल्स मेड इज कल जायफ्रानोखि नोंथांमोना बेखौ नुदों दा कुइसन फर्मुलेटआ आलदा जायो नाथाय बे C नाम्बारनि स' बिनि राइट एन्सार जाबाय पाटसार एबा B नाम्बारा बिनि राइट एन्सार दा बेयाव 9 नाम्बाराव दङ नोंथांमोना मोनब्रै अपसन मोनदों लायननि दङ डंकी दङ हर्स दङ काउ दङ स' बेयाव बबे मोनसे जागोन स' बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय स' बेनिफ्राय 10 नाम्बार व्हाट इज द हाउस अफ डग कल्ड डगनि हाउसखौहाय मा बुंनाय जायो स' बेनि राइट एन्सारा जागोन D नाम्बार केनेल स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो केनेल नेक्स्ट एग्जामाव बेबायदि फैगोन बाट आलदानि फैगोन स' बेनिफ्राय मेथ्सखौ नोंथांमोना नेक्स्टआव मोनगोन दा बेयाव जोङो जिकेखौ नायनोसै गोबाव खालामा जों दानिया जिकेखौ नायनोसै दा जाय नोंथांमोना एग्जाम होदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय बेसेबां मोनखो आरो लोगोसे काटआव बेसेबां थांगोन बायदि मोनदों नोंथांमोननि एनालाइज खालामनायाव दा बिदिब्ला जों जिकेखौ जागायनोसै दा जिकेआ जि फैदों which is the most populous country of the world दा बेयाव बेनि बबे कान्ट्रिया पपुलास बे जाबाय चाइना स' बेनि राइट एन्सारमोन what is the capital of Sri Lanka मिथिरावबो गैया कलम्बो देन बेनिफ्राय 23 स' 23आ भारत रत्न सोर मोनदों मावमिननिफ्राय स' बेखौ नायोब्ला बेनि राइट एन्सारा जाबाय इन्दिरा गान्धी दानिया फैबाय 24 नाम्बाराव द डिस्कभारि अफ इन्डिया बेखौ सोर लिरदोंमोन बेनि अथरा जाबाय सोर स' बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय B नाम्बार जवाहरलाल नेहरू बेखौ नाय नोंथांमोना जाहाथे 25 हु वाज द फर्स्ट ह्युमेन इन स्पेस स' बे जोबोर इजि कुइसन बेनो जाबाय युरि गागारिन C नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सारमोन स' बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन इजि कुइसन हु वाज द फाउन्डार अफ सिख रिलिजन सिख धोरोमखौ सोर दैदेनदोंमोन गायसनदोंमोन गुरु नानक दा बेनो जाबाय C नाम्बाराव गुरु नानक जुदि बुद्धिस्टनिखौ सोङोमोनब्ला गौतम बुद्ध जागौमोन नेक्स्ट एग्जाम थाखाय नोंथांमोना जाहाथे नायो ग्रेड 3 नि थाखाय बेनो जाबाय बुद्धिस्ट धोरोमखौ सोर दैदेनदोंमोन होनोब्ला फाउन्डारा जाहैबाय गौतम बुद्ध नाथाय बे गुरु नानकआ सिखनि 27 बे जाबाय आयरन मेन अफ इन्डिया बेखौ सिगांनि नोंथांमोना आंनि जिकेआव मोनदोंमोन बेनि राइट एन्सारा जाहैबाय A नाम्बार सरदार भाल्लाभाई पाटिल एबा पाटेल स' बेनि राइट एन्सार आयरन मेन होनना बेखौ मिथिनाय जायो देन नेक्स्टआव जों थांसै फैदो 28 नाम्बाराव टिचार्स डे रावबो मिथिगैया बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय 5 सेप्टेम्बर
Then 29. Who among the following leaders was not a president of India? Jai बेयाव होनायनिफ्राय president नङामोन बेनि correct answer मामोन होनोब्ला दा बेनि correct answer जागोन lastनि D number उमा भारती so बेनि president नङामोन 30 number जोबोर खोनादों करona जानाय टाइमावहाय WHO World Health Organization बहा दङ दा बेनि नोंथांमोन हेडक्वार्टारा बहा दङ होनोब्ला C number बे जाबाय जेनेभा दा नोंथांमोना करona टाइमावहाय 2019 आव गोबां खोनादोंमोन बेयाव दं होननानै डिभिस कापआ मा गेमजोंहाय सोमोन्दो दङ बबे स्पर्ट्सजों बियो लिंक दङ बे जाबाय लन टेनिस स' बेनिफ्राय 32 आ चिफ मिनिस्टार अफ एन इन्डियान स्टेटखौ सोर एपइन्टेड खालामो बे जाबाय गभर्नरा देन बेनिफ्राय 33 गल्डेन टेम्पलआ बहा दङ सिखनिया दा सिख होनोब्ला जों मिथिगौ पान्जाबाव गोबां दङ ना बे धोरोमाहाय स' बेखौ नायोब्ला जों अमृतसराव मोनो पान्जाबनियाव बे जाबाय गल्डेन टेम्पलआ बेयाव दङ सिगाङाव फैदोंमोन बियो रिपिट फैबाय स' दानिया चेन्नाइखौ जों मा होनना मिथियोमोन बेनो जाबाय माद्रास थ' जोङो चेन्नाइखौ मिथियोमोन सिगां चेन्नाइनि अल नेमा जाबाय माद्रास आरो मुम्बाइना जाबाय बम्बाइ एबा बम्बे स' नोंथांमोना एग्जामाव नुयोब्ला जाहाथे होयो मुम्बाइनि फैयोब्ला बम्बे नोंथांमोना जाहाथे होयो नेक्स्ट एग्जाम थाखाय 35 In which Indian state is Namdapha National Park situated? Namdapha National Parkआ बहा दङ बेखौ रिपिटेड कुइसन सिगांनो फैखादोंमोन एग्जामाव आरो बेनो जाबाय अरुणाचल प्रदेशआव बियो दङ Who was the last Mughal emperor? दा बेयाव सोरमोन लास्ट मुगल खुंथायनि राजा एबा खुंथायगिरिया बे जाबाय बाहादुर शाह जाफर डी नाम्बारा बेनि राइट एन्सार 37 Who established the Maurya dynasty? जोबोर इजि कुइसन गले गले फैबाय थायो चन्द्रगुप्त मौर्य ए नाम्बारा बेनि राइट एन्सार 38 सोरनि खुंथाय समावहाय सोरनि रिं समावहाय सोर फैदोंमोन हिउएन-सांआ भिजिट खालामदोंमोन इन्डियाआव स' बेनि राइट एन्सारा हार्सबर्डन ए नाम्बारामोन दा बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो रिपिट कुइसन फैनायखौ नुनो मोन्दों स' बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 39 हु वाज द फार्स्ट प्राइम मिनिस्टार अफ इन्डिपेन्डेन्ट इन्डिया जोबोर इजि कुइसन सिगांनि जिके भिडिअ आं होगासिनो दंमोन राइट एन्सार बी नाम्बार जवाहरलाल नेहरू 40 नाम्बार हु वन द फर्स्ट बेटल अफ पानिपत एबा पानिपतनि दावहायाव सोर गिबि देरहादोंमोन दा राइट एन्सार बाबर बी नाम्बारा स' दानिया 41 कुइसनाव Which of the following is not a fossil fuel? दा बेयाव कल बेनिफ्राय पेट्रल नेचारेल गेसाव केमिकेल थायो स' भेजिटेबलाव थाया बेनि राइट एन्सारा डी नाम्बार 42 Which of the following is essential for combustion? स' बेनि राइट एन्सारा जाहैबाय जोंहा अक्सिजेन ए नाम्बारा स' बेखौ जाहाथे नोंथांमोना होदोंब्ला नाम्बार मोनबाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरहरबानो जाबाय बबे एन्सारा रं जादोंमोन एन्सार किसा स' बेनिफ्राय 42 निया राइट एन्सारा अक्सिजेन बेखौ मिथिखाबाय स' कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जुदि मिस्टेक जादोंब्ला एन्सार होनाया 43 द न्यूक्लियस अफ लिभिं सेल कन्टेन्स व्हिच अफ द फलोइंग स' बेयाव बेनि राइट एन्सारा जाबाय सी नाम्बार स' बेखौ होदोंब्ला कारेक्ट 44 दा बेयाव व्हिच अफ द फलोइंग इज नट ए फिमेल रिप्रडाक्टिभ अर्गेन स' अर्गेना मा ब्रेस्ट सी नाम्बारा बेनि राइट एन्सार रिप्रडाक्टिभ जाया स' बे जाबाय ब्रेस्टआ देन 45 व्हिच अफ द फलोइंग इज ट्रु दा बेयाव नोंथांमोना नायदो साउन्ड कैन नट ट्रेवल थ्रु लिक्विडबो दङ स' बेनिफ्राय बेनि राइट एन्सारा डी नाम्बार कैन नट ट्रेवल इन वेकाम 46 स' 46 निया जाहैबाय व्हिच अफ द फलोइंग इज ए गुड कन्डाक्टर अफ इलेक्ट्रिसिटी स' बेनि राइट एन्सारा जाबाय बी नाम्बार कपार दा नेक्स्टआव 47 स' 47 आव जों नायनोसै बे जाबाय हिउमेन आइनि दा बे जाबाय नट पार्ट अफ हिउमेन आइ होनना बुंदों बे होनायनिफ्राय स' बेनि कारेक्ट एन्सार जाबाय टियार एबा टियार्स सी स' दानिया जोङो 48 नाम्बाराव दा बेनो जाबाय जोंहा 40 नाम्बारा सिरियासमोन नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो देन 49 आवहाय बुंदों बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय जोंहा कार्बन डाइ अक्साइड स' बेखौ जाहाथे नाय नोंथांमोना ग्रिन हाउस गेसआ जाबाय कार्बन डाइ अक्साइड बेखौ मिथिखागौ 50 नाम्बार कुइसन लास्ट कुइसन व्हिच अफ द फलोइंग इज ए सिन्थेटिक फाइबार स' बेयाव नायोब्ला नोंथांमोना रियन एबा ए नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार साइन्स लेभेलना एसे प्रनाउन्सिएसन आलादा जानो हागौ नोंथांमोना जाहाथे मिस्टेक जायोब्ला निमाहा होबानो जाबाय स' बे 50 कुइसनाव बेसेबां मोनखो नोंथांमोना दानिया कमेन्ट्स खालामदो स' बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन एसटि आव एबा एसटिपि आवहाय स' बेखौ जों दानिया डिसकास खालामसै स' दानिया जों एनालाइज खालामसै काट अफ जोंहा 30 रुमावहाय हमना ला 30 जन दङब्ला 15 10 एबा 8ल' एटेन्ड जादों माने गोबां एबसेन्ट जादों बे एग्जामाव गोबां एबसेन्ट जादों होननानै खिन्थाहरगासिनो दङ मानोना एग्जाम सेन्टारा गोजान गोजान जायनि जाउनाव थाङासै आरो लोगोसे खायसेया साख्रि मोनबाय स' बेनिफ्राय एसटिपि आव काट अफ बेसेबां थांगोन दा लोगोफोर काट अफआ जुदि 35 कुइसन हादोंब्ला 70 नोंथांमोना सेफ जनाव दङ मेल हिसाबै
स' बिनिफ्राय एसेनि बारायनो हागौ नोंथांमोना बे 50 कुइसनाव 35 खौ जुदि हादोंब्ला मोजांनि बाथ्रा सेफ जोनाव थानायनि चान्स दङ एसटिपि हिसाबै। स' बिनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन फिमेल हिसाबै जुदि नोंथांमोना हमना ला 68 गाहाम मोनदोंब्ला मोजां चान्सआ दङ। जायखिजाया 66 प्लास मोनदोंबा नोंथांमोनाबो सेफ जोनाव दङ दानि कुइसनखौ नायोब्ला। स' बिनिफ्राय आनरिजार्भ दा आनरिजार्भआव मिनिमाम नोंथांमोनाहाय 40 हाथारनांगोन 80 मोननो थाखाय 80आ थांखागोन 100% 80 थांगोन बिनि बाराबो थांगोन हमना ला 80 निफ्राय 86 लागै थांनायनि चान्सआ दङ जुदि 90 थांथाराब्लाबो जुदि हादोंब्ला 90 थांगोन बाट जोंनो बेखौ नाङा जोंनो ओबिसि जोंनो एससि खौ नाङा जोंहा एसटिपि हिसाबाव जोङो फकास खालामनांगोन नाथाय गासैबो कास्टना 80 प्लास थांनायनि चान्सआ दंखायो एसटिनि अनगायै नाथाय एससिआ एसे खमबो थांनो हायो सम सम। दा टेनसन दाला नोंथांमोना एसटिपि हिसाबै गोबां सेफ जोनाव दङ। स' बिनिफ्राय जायफ्रा 30 कुइसन हादों 60 मोनदोंब्लाबो नोंथांमोना सारप्राइज जानो हागौ मानोना पस्टआ गासै 5000 गेजेराव 1192 दङ लोगोसे 1:5 नोंथांमोनखौ लेंहरगोन नालाय 60 मोननायाबो बोरैबा जायोब्ला चान्सबो थानो हागौ जुदि केन्डिडेट्सखौ नायोब्ला मानोना गोबां एबसेन्ट जादोंमोन। दा जियानो जा लोगोफोर नेक्स्टआव जोंहा रायलायबावगोन माखासे काट अफनि सायाव। दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड कमेन्ट खालामो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामो।